दायो सासे लोगो माने न'आव थांनो नागिरदों आरोना आं बेखौनो आङो इयाव रिसिभ खालामनानै माने आङो न' फारसे एंगार हरदोंनि आरोना बेखौनो हगार हरनो होननानै आं बेखौ दसे सम नेगासिनो दङ ओइनै फैगासिनो दसे लोगो हमनानै बेखौनो एंगार हरदोंनि मुलुग मुसि फेग्राया ओइ मुसि पेनास फैदों माथो बर' हिनजावबो सानै दङ बिसोरो रायज्लायनानै माने डेट खारबोनाय ना मानाय होननानै रायज्लायदोंमोन आरोना नंथारगौ दाले मानो होनबा खामानि मोनगोन ना मोनाखै होनना सोंबा खामानि दंखायो जाबाय ओमफ्राय मोनाखैबा आं सोना होगोन होनना बेगा बेनो अ एफा फिसा बै गारबोजोबो आं बेखौ बेगाबो माथो जेबो गैयालै माबा नै मना दङ नै फाग्लासो जागोनलै मा लाबोयो हाय लोगोफोर गुड मर्निं माब्रै दं नोंथांमोना एसे कमेन्ट सेक्सनाव फोरमायदो सोरनि खबरा माब्रै आरो मा रोखोमै आङो दायो दंफैयो जिथुनाखि जायगायाव नोंथांमोनाथ' मिथिखायोआनोसै आङो मा जायगायाव दङ जाय बिथांमोना आंखौ फल' खालामो बिथांमोना मिथिखायोआनोसै दायो आङो जिथुनाखि आं थानाय जायगानिफ्राय जिथुनाखि खाथि खालानि भिउसफोरखौ एसे सुंद'यैब्लाबो नोंथांमोननो आङो शेयार खालामनो होनना सानदों मारै नुयो मा रोखोमै बेखौनो एसे शेयार खालामनो होनना सानदों नोंथांमोननिसिम आङो गोबाव सम जाबायमोन नालाय भिडिअबो लाबोनो हायाखै साननैसो भिडिअबो बानायनो हायाखै आङो माने बायदिसिना खामानिनि थाखाय गोबां बेस्थ' थायो नालाय बेनिखायनो भिडिअखौ बानायनो हाथ'वाखै आरोना बेनिखायनो आङो माने आंनि थानाय खाथि खालानि एसे भिउसफोरखौनो नोंथांमोननो दिन्थिदिनि आङो आरो माब्रै मा साइसनि बेखौनो एसे दिन्थिनो नागिरबाय आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोबा अननानै नायलांबाय था आरोना आं एसे दिन्थिलांदिनि खाथि खालानि भिउसफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला थ'दो दायो नायदो फुंबिलिनि सम नालाय सानाबो बारा मोजाङै ओंखारजोबाखै बेनिखायनो आङो एसे फुंबिलि समाव सान ओंखारहां समाव माने आङो जिथुनाखि नैबे गोजौआव आङो गाखोनो सानदों नैबे गोजौआव गाखोनानै नैबे गोजौनिफ्राय माने आङो जिथुनाखि आं थानायनि भिउसफोरखौ एसे दिन्थिदिनि नोंथांमोननो मिथिखायो नोंथांमोनाथ' नै आं थानाय जायगायाव बांसिनानो नारेंखल बिफाङानो दं नालाय बेनिखायनो आं बेयाव गाखोनानै थांदिनि दायो गाखोनानै माने आङो दिन्थिदिनि आरोना नायदो गाखोलांगासिनो दं आङो दायो बिनिफ्राय आङो गोजौनिफ्राय बे गोजौनिफ्राय आङो भिउसखौ दिन्थिदिनि माबायदि नुयो फुंबिलि समाव आरोना बिराद मोजां बारहावा नाङो आरोना बेयाव गुसु थानो मोजां नांखायो आरोना नै नायदो बिदिनो गाखोलांगोन आरो गोजौआनो नै नुनो हादों नोंथांमोना नै सानाबो ओंखारबोगासिनो दङ नै फुंनि सम नालाय दायो साना ओंखारबोगासिनो दङ नै बिथिंजाय ओरैबायदि नुबाय ओरैबायदि भिउस बे गेजेर ससेनिफ्राय नायथावना जायगानि बेनिफ्राय बेफोरबायदि नुयो नायदो बिथिंजाय फुरा माने नारेंखल फुलि दंजोबो आरो नै जौवाखै बारा मोजां जौवाखै गायगोदान बेफोरबायदि बिराद नारेंखल बागान दं आरोना बे जायगायाव नायदो बेफोरथ' गिदिर गोजायानोखा बेफोरबो गिदिरानो गोजाखा आं दायो गोजौ फारसे थांदिनि नोंथांमोननो आरो गोजौनिफ्राय आङो दिन्थिदिनि आरोना नै सिरिया बेफोरबायदि थांबाय बे गोजौआवबो गाखोलांसै आङो गाखोलांगासिनो दं नै साना एसेबां ओंखारबाय आरोना दायो बारा गोजौ जायाखै नायदो गाहायनिफ्राय नायखोयोब्ला नोंथांमोना नुनो हागोन बारा गोजौ ओंखाराखै दाबो फुंनि दायो थिग 6:30 जाबाय नामा नै बेफोरबायदि भिउस जायनिफ्राय नै ससे दंबावोसो गोजौ गाखोनो बे ससेनिफ्राय एसे दिन्थिनि ओरैजाय फुरा राउन्ड देखायोब्ला नैथिंजायबो एसे नुनो हागोन बेफोरबायदि नारेंखल बागानानोखा गोबां नारेंखलानोखा नालाय नै गोजौआव थांबावनोसै बे गोजौआव थांनाय आरो दिन्थिदिनि आरोना आङो नै दायो आंहा फाइनालि गोजौथाराव सफैबाय आं जिथुनाखि गोजौआव दिन्थिहरदोंमोन दहायो गाहायनिफ्राय बे गोजौआव सफैबाय नै बेफोरबायदि नुनो हादों नैयाव मान थानो हायो आरोना बेफोरबायदि थाथ'नाय जायगा दङ एसे गुवारानो जायगाया नै बेफोरबायदि मोजाङानो आरोना बेयाव फैनानै एकदम आराम नाङो आरोना फुंनि समाव बारहावाफोरखौ जायोब्ला इन्टारेस्ट नाङो आरोना गोबांनो नै नुनो हादों नोंथांमोना नारेंखल बागाना बेफोरबायदि बरिया नुखायो आरोना नै दहाय आं बेखौ एसे गेजेर ससेनिफ्राय दिन्थिदोंमोन नामा नोंथांमोननो भिडिअआव दायो नायनो हादों नोंथांमोना नारेंखल खेथिजोंनो गोबां जायो आरोना बेखिनि जायगायाव जिथुनाखि गायनाय फुनाय जिथुनाखि माइफोरबो गैया नालाय बांसिनानो पियासफोरबो बागान खालामो बै साइडआव खालामो आरोना बेनिफ्राय नुहुरनाय नङा केमेरायाव बेफोरबायदि नारेंखल नायदो नारेंखलाबो नै थायना दङ बेयाव बरिया सुबासे थायना दङ नायनो हादों बेफोरबायदि थायना दङ बेफोरबायदि आरोना भिउसआ माने फुंनि सम नालाय बारा मोजां नुदिया आरोना एसे क्लिन नुदिया नैबेजों लामा दङ नै गारिबो खारो बे गाहायथिं देखायनो होनना बुङोब्ला नै गाहायथिं बेफोरबायदि रिउखा आरोना गोलैलांबा साफाखा आरोना बेफोरबायदि दायो फैनानै आङो नोंथांमोननोथ' आङो बे गोजौनिफ्राय नुथायफोरखौ एसे दिन्थिबाय नोंथांमोना माबोरै नांखो नायनो एसेब्लाबो मोजां नांबाय जानांगौ नोंथांमोना नायनो एसेब्लाबो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो बेजों लोगोसेनो आंनि फेसबुक पेजाव नायदोंबा नोंथांमोना आंनि फेसबुक पेजखौबो फल' खालामना होदो जाहाथे आंबो एसे गुबुनफोरबायदि दावखोनो हायो गोजौ थाखोआव आरो बेजों लोगोसेनो सोरबाफोर आंनि इउटुब चेनेलाव नायदोंबा इउटुब चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल आइकनखौ अन खालामनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो हागोन नोंथांमोना दायो आङो एसे गोजौनिफ्राय दिन्थिबाय नै भिउसफोरखौ बेफोरबायदि नुनो हादों नोंथांमोना एकदम माने बेलेग दंफांफोरखौनो नुनो थाङा आरोना बांसिनानो बेलेग दंफांफोरखौ नुनो थाङा जिथुनाखि आंनि बेकग्राउन्डआव दङ बेफोर दंफांखौल' बांसिन नुनो हायो नोंथांमोना
नायनो हादों नैफोरबायदि फुरा आङो राउन्ड दिन्थिनि नैफोरबायदि बेथिंजाय सान्दुं नालाय बारा मोजां नुवाखै मानसिखौ एसे खोमसि नुदों आरो ना ओमफ्राय नैथिंजाय दिन्थिदिनि ओरैजाय फुरा राउन्ड दिन्थिदिनि ओरैजाय नायदो बेकग्राउन्डआव नारेंखल बिफाङानो गोजाखा नैथिंजायबो दिन्थिनि ओरैजायबो गिदिंदो ओरैजाय गिदिंदो नायदो बेफोरबायदिनो गोजा आरोना बांसिनानो नाय फोथारफोरा बरिया आरोना नारेंखलानो गोजा नारेंखल कक'नाट टटेलि कक'नाट ट्रि नुदों नोंथांमोना बेफोरबायदि आरोना एसे बे भिउसखौनो नोंथांमोना एसे दिन्थिबाय नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना आं माने जायगा गिदिंनानै माने गुबुनफोरबायदि भिडिअ लाबोनो हायाखै माने बिनिखायनो आङो निमाहा बियो नोंथांमोननिसिम बेखिनि भिडिअजोंनो नोंथांमोनजों एसे मोगा मोगि जाबाय दिनैनि भिडिअआव थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लोगो मोनफिनसिगोन आरोना नोंथांमोनजों थुदो बिदिब्ला बाय बाय